Asian Coco Championship Hello everyone, welcome back to my Santana vlog. I'm Santana vlog. Saya Lucas Kevin Kesibar Lebay. So logo perjalanan थांनाय गिदिं तामुलपुराव ख'ख' गेम जागासिनो ख'ख' खेला ओमफ्राय ख'ख' मा खेला जादों मा खेला नायनो थांनाय दे माबा ख'ख'नोहाय ख'ख' करियाननि जोंनि बाक्सानि सेंग्रा सिख्लाफोरा करियान सेंग्रा सिख्ला थांनानै फाग्ला जाजोब्बाय ओमफ्राय दा जोंबो नायनो थांनाय दर' करियान सेंग्राफोरखौ सल'फोर ओमफ्राय दा जों थांनोसै साराङे जोंबो थांनोसै दिनै करियानफोरखौ साराङे होनोना ओमफ्राय नायलांबाय थादों जोंना भिडिअ जोबजासिम ओमफ्राय नै बियो जोंजों थाङानो आरो जोंजों थाङा बियो ओमफ्राय जोङो थांगोन रानि उदां आं ओमफ्राय सोरबा थांगोन आं माबा मिथिया ओमफ्राय नायलांबाय थादों भिडिअ जोबजासिम ओमफ्राय आं थांदों नै मटिदि आं मटि जाबाय गाय बाय बाय साराङे मोनफैबाय जोङो तामुलपुराव ओमफ्राय गारिखौ ओजा बिराद मानसि भिरना ओंखाय आबैलानाव पार्क खालामना दोनथ'बाय गारिखौ ओमफ्राय जों दा ससे थाबायना थांनोसै आरो जोंहा ओमफ्राय नै दा सान्दुंआबो जि आराम दुंना बाय दिनै ओमफ्रायो दा अखासो हालायगोन होनबा मोनाबा ओमफ्राय बोथोरानो बेलेग बेलेग सोलायबाय थायो ओमफ्राय नै जों दा थांगासिनो थाबायनानै नै दा नायहैनोसै बिराद मानसि जादों बा गेटनिफ्राय बिराद गथि नुहुरखादों नुनायावथ' ओमफ्राय दा हाबनो हागोन हाया नायनोसै जनोथ' जायगा मोनखानाय नंला गसंनानै नांसिगोन आरो ओमफ्राय जोंना नै थांगासिनो बिसोरो फैगासिनो Checking soligasiनो निला मोननै चेकिं खालामबाय बा हाबनोनो हायाखिसोन थाङा मायबेयाव बिदिबो नायजां ओमफ्राय आं बानायहोदो जों दासो फिनगोन दे नोंखौ थां ए इउटुबारा जोंना नुहुरोब्रा मोजां नुवाखैना थांबाखै थांलाय न'आ खेला नुदो नामा खस्थ' सानाव फैनांगो खेबसे हाबना हाबा ओंखारखायालै Emang mah kurma gila nang nasa kaya. Hap nang yaw. Dapat hap nang nang kini lain sanang tu.
Ai muốn việc hay rồi lag man siya yung thế của bạn mèo thật không chứ xuống sẽ cái gì kìa cái đây như vậy Kurang hidup kak kurang tanah kayak yang udah kan. Last tuh nih jeng last tau. Dari badi mansi naik dan apa ya? Nepal, India to Nepal. Ay, no po. India to Nepal. India 49 point. Nepal 16 po. Fuzi, aktris saya mau sana ada. Apa Fuzi?
चावमिन जानोसै बाय बाय थांनोसै न'आव गुड नाइट गेटथिं थांनोनो मोनासै जोङो ओमफ्राय नै खोमसिबा दासो न'आव थांसै नै खोमसिलायलांबाय जोंहा ख'ख' गेम नायनानै ओमफ्राय दा थांबाय थानोसै न'आव बाय बाय सलायनायाव भिडिअ लानो हानाय नंला आङो हारसिंसो नालाय